बाथौ खेराइ रिजर्टआव बेरायहैदोंमोन, जाखावदों। नायलांबाय था बाथौ खेराइ रिजर्टनि समायना रमायना गार्डेन बियो। बे गार्डेनाव गोबां मानसिफ्रा बेरायफैयो। एन्ट्रि फिसआव सासेयाव 50 रां लायो। गेदेरफोरखौ उन्दैफोरखौ लाया, माने उन्दैफोरनि थाखायसो हाबनाय जायो नालाय। ओमफ्राय गेदेरफ्राथ' हाबखाया, थेवब्लाबो माने गेदेरफोरनिल' चार्ज लायो बेहाय। जायगाया मोजां। जोङो बेहाय दसे रेस्टुरेन्टआव जानायनि सिगां बे गार्डेनाव इन्जय खालामबाय, दसे बेरायबाय जोङो। उन्दैफोरखौ इन्जय खालामहोबाय। फिसाजोआ हैलां गाखोनायाव मुखुबथार, आरो गोबां ओरैबा ओरै जागासिनो बियो मानसिफोरखौ नायनाया। गावखौ जिरायहोनायाव मोजां मोनदों बियो। हैलां गेलेगासिनो दङ। ओमफ्राय ओरैजा गिदोंबो बियो हैलां गेलेनो। आरो बेहाय हैलां गेलेनायाव गियो आरो हमथायो। नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे फारि फारियैनो।
जोबनायाव जोङो जानाय लोंनाय खालामबाय, चिकेन फ्राइड राइस जाबाय जोङो। जोबोद दाम गोसाथार प्राइसफ्रा, अब्लाबो जोङो बयबो इन्जय खालामबाय जोङो बाथौ खेराइ रिजर्टआव, आरो जोङो बयबो गोसो खुसियै जायै लोङैहाय बेनिफ्राय मोना जाबायमोन। जोङो बेनिफ्राय थाबैनो जों ओंखारबोबाय आरो गोजांनानै जोङो फांसनखौ जोङो नायासै।